खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 फेब्रुवारि 2022 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खौथु लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जेरावबो देरहासार जानो हागोन गोजोन आरो गाहाम थासारि मोननो हागोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन आयआ बांगोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनि हेफाजाबखौ मोननो हागोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन बहाबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजावबो दिनै गोबां मान मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन गोसोआबो दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां आयआबो बांगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननि हेफाजाबखौ मोनगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारगोन आरो मावफुंनो हागोन लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन जायखिजाया खामानियावनो मोजाङैनो जाफुंसार जानो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गोबां बिथिङाव जाफुंसार जानो हागोन गुबुननि अनसायनाय मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन गोसोआ जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो न'खरावबो अनलायनाय फैगोन समाजावबो मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्राबो फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गोजोननि आंखाल जानो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा मावनो हानाय खामानिखौ मावफुंनो हागोन नाथाय अब्लाबो गोबां गोरोन्थि जालांनो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन गोसोखौ नाथाय अब्लाबो दरसि मोनगोन गुबुननि हेफाजाब मोननाय नङा न'खराव दिनै सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ गोसोखौ हमथानाया गाहाम लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां आयआबो बांगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखालबो जानाय नङा मोनफ्रोमबो खामानिखौनो मोजाङैनो मावफुंलांनो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां देहाया मोजाङैनो थागोन गोबां सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ न'खराव दिनै अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थानांगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर खुसि मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोनि साननाया देबारनांगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन मावनो हानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया बारा मोजां थानाय नङा रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजावबो मान मोनगोन सोरबा सुथुरनि गाज्रि नोजोर गोग्लैनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम लोगोफोरनि हेफाजाबखौ मोननो गोब्राब जागोन गोदान थांखि लानो हानाय नङा लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोननानै दिनै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोनगोन गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजावबो मान मोनगोन न'खराव दिनै अननानै फैगोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै मावफुंलांनो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो हानाय खामानिखौबो थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव दिनै गोबां मान मोनगोन बयजोंबो अनसायजागोन आरो अनजागोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनि हेफाजाबखौ मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन अब्लाबो नाथाय गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोनि साननायाबो जाफुंगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन मावनो हानाय खामानिखौ दिनै मावफुंजोबगोन रांखावरियाव जोबोर मोजां आयआ बांगोन मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोब्राब खामानिखौबो मावफुंनो हागोन गोदान खामानिखौ जागायजेननो हागोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गगा बायदिसिनाजों लोरबां जानांनो हागौ लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन गोसोआबो रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ
समाजाव दिनै गोबां मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन देहायाबो मोजाङैनो थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन बहाबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव गोबां मान मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन नाथाय अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव जोबोर मोजां आयाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों